खन्थाइनि मुं ब्रेकआप खन्थाइखौ लिरदों बिथां सालुराम बर'। डिस्ट्रिक्ट कार्बि आलं। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। बा सना बा, बै समाव आंखौसो गारगोन होनना बुङोमोन, नाथाय नों दिनै आंखौनो गारनानै थांबाय। आं नोंखौ बिदि खालामगोन होननानै सानाखैमोन सना। नोंनि गोसोआ एसेबांबा फोथायखेबस' सना। दे थां सना, नोंनो गोसो खुसि थादो।